बेथ' खोब मोजां प्रग्राम जादों बे टिचार्स ट्रेनिं एक्चुअलि बे टिचार्स ट्रेनिं अन निउ इडुकेसन पलिसि माने टिचार कनक्लेभ थारमाने निउ इडुकेसन पलिसिखौ दासो गथै मानसिफ्रा मोजाङै मिथिजोबाखै टिचारफ्राबो माने बहुतखिनिया मोजाङै फरायाखै माखासे केरिकुलाम सिलेबास बायदिसिना बानायनायाव एग्जाम सिस्टेम बायदिसिना बानायनायाव जोंनि माखासे पलिसिफोर दं बे पलिसिफोरखौ मोजाङै फोरोंनाय जायो बे पलिसिफोरखौ बयबो फरायाखै जानो हागौ बेफोरखौ मोजाङै बाहाय फोरोंनाय जादों ओमफ्राय मोनसे एग्जाम सिस्टेमा बिराद इम्पर्टेन्ट एग्जाम सिस्टेमा गाज्रिबाथाय इनस्टिटिउसना गाज्रि एग्जाम सिस्टेमा मोजांबाथाय इनस्टिटिउसना मोजां बेबायदि आरोखि खोथाया गतिके बेवहाय दिनै बहुत मोजां ट्रेनिं होनाय जादों स्पेसियेलि स्मार्ट पर्टेल माबोरै एडमिसन जायो ओमफ्राय माबायदियै बेखौ रेजिस्ट्रेसन खालायो बोरै बियो गथ'आ माने मोजाङै फरायनो मोनो बिनि सायाव मोजाङै मोनसे दिनै बे पर्टेलाव बुंनाय जादों आरो एग्जामावबो बोरै माने गावनि मार्कशिटखौ डाउनलड खालामनो हायो बोरै फर्म फिलआप खालामनांगौ बोरै रेजिस्ट्रेसन खालामनांगौ बेफोरखौ मोजाङै टिचारफोरनो मोजाङै डिटेल हिसाबै बे कनक्लेभआव फोरोंनाय जादों ट्रेनिं होनाय जादों गतिके बेफोर मोनसे नेसनेल इडुकेसन पलिसिनि मोनसे मोजां मोनसे बे खामानि आं सानो बे जे बिटिसि गभर्नमेन्टजों लोगोसे दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटिया बे प्रग्रामखौ लादों गथै सानथामनि थाखाय बे खोब मोजां जादों होननानै आं सानो बेफोरबायदि माबाखौ माने इन्डिभिजुवेल मोनसे कलेजाव लानो हायोबाथ' मोजां प्रग्रामखौ नाथाय बे माने बै जायनोखि आसलते अर्गानाइज खालामग्राफोर बिसोरो इसिबां माने सक गिदिंनो थाखाय जेनेबा बड'लेण्ड इउनिभारसिटिया एबाउट 60नि बारा बेवहाय कलेज दं बेयाव माने गिदिंजोबनो एसे असुबिदा जायो आरोखि बिदिनो हायो जों रिजिनेल हिसाबै जेनेबा मोनसे उदालगुरियाव मोनसे टंलायाव मोनसे गरेस्वराव मोनसे क'क्राझार मोनसे गसाइगाव मोनसे बेबायदि मोनसे जों रिजिनेल हिसाबै लानो हायो होमबाना टिचारफोरनि संख्या एसे खम जायो फोरोंनो एसे मोजांसिन जायो आरो बिदि मोनसे रिजिनेल हिसाबै लानो हायोबाथ' खोब मोजां खिन्थु आंनिबा बयबो इडुकेटेड मोनबा थारमाने माबा दङ इउनिभार्सिटिनि रेगुलेसनफोर दं दिनै क्रेडिट फ्रेमवर्क रेगुलेसन दं इउजिनि रेगुलेसन दं पिजि दं NEP दङ आरो बिनिफ्राय नेसनेल क्रेडिट फ्रेमवर्कफोर दं बे मोनबा जायनोखि बेफोरखौ टिचारफ्रा गोरों गोराखा मोजाङै फरायजोबोबा इडुकेसन पलिसिनि सायाव मोजाङै खोथाखौ मिथिगोन आरो बेनिफ्राय नैबे पर्टेलनि थाखाय गथैखौबो नङाबाबो खिन्थु माने कन्ट्रलार एग्जामिनेसन बा एग्जाम सिस्टेमा जाय सालायो बिसोर मोजाङै ट्रेनिं लाबानो जागोन खिन्थु गथै टिचारा बेफोर माबाखौ आदब खायदाफोरखौ मोजाङै सोलोंना लानो हाया जोबोद मोजां थेंक इउ